खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ सब्सक्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो थ' नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ गुबुननि भिडिअआव गावनि फट'खौ एड खालामनानै होनो हायो नंगौ जोबोद इजि एड खालामना होनो हायो आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था बेखौ माबोरै खालामो आं नोंथांमोननो मबाइल स्क्रिनाव देखायगोन नाथाय नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै लाग्रो मानोना आंनि फट'खौ लगायना होदों आं गुबुननि भिडिअआव थ' नोंथांमोना नायदो माबायदि नुदों थ' नोंथांमोना नुबाय जानांगौ नोंथांमोनाबो बिदिनो जोबोद इजि गावनि फट'खौ लगायना होनो हागोन गुबुननि भिडिअआव बिदिनो 10 सेकेन्ड 15 सेकेन्डल' आरो बारा गोलाव खालामनो हानाय नङा थ' नोंथांमोना नायदो बेखौ माबोरै खालामो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं देखायनोसै बे एपखौ बबाव मोनगोन आं दा लास्टआव खोन्थानो हागोन दा नोंथांमोना अपेन खालामनानै देखायग्रोनोसै आं बे एप्सआ बेनो अपेन खालामबाय आं अपेन खालामनायनि उनाव बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुगोन बेयाव माखासे भिडिअ फैगोन बेयावनो नोंथांमोना गावनि फट'खौ लगायनानै खालामनो हागोन आरो थ' नोंथांमोना नैबे आंनि फट' नुबायना साइडआव बेयाव क्लिक खालामदो बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुगोन बेनि उनाव नोंथाङा गावनि फट'खौ सेलेक्ट खालामनानै जाबाय आं बाव फट' सेलेक्ट खालामना खानानै दोनदों नोंथांमोना खालामबानो जाबाय थ' डाइरेक्ट आं बेखौ खालामगोन आं बेयाव टेप खालामनांगोन जेखौ खालामगोन बेयावनो टेप खालामबानो जाबाय आं बेखौ खालामसै बाव टेप खालामबाय दा बे जागासिनो नोंथांमोना आं प्ले खालामनानै देखायगोन एसे टाइम लायो 15 सेकेन्ड 20 सेकेन्ड बिदि लायो आरो नोंथांमोना नेबाय था जासिगोन बे जाबाय बेनि उनाव नोंथांमोना बेयाव सेभ खालामना होबानो जाबाय बियो सेभ जाबाय नोंथांमोनाबो बिदिनो जोबोद इजि खालामनो हागोन आरो बे एपखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन एप्सनि नामखौ नायनानै लाबानो जाबाय रिफेस नोंथांमोना प्ले स्ट'राव सार्च खालामबानो जाबाय रिफेस अब्लानो प्ले स्ट'राव फैगोन आरो नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनो रोङाबा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन बे लिंकआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो होननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो नोंथांमोना सोरबाफोर बुजायाखैब्ला कमेन्टआव सोंहर आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरो एप्सखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामबानो जाबाय प्ले स्ट'राव सार्च खालामबानो जाबाय रिफेस अब्लानो मोनगोन आरो बे एप्सआव माखासे बुस्थुखौ पारचेस खालामनांगौ नोंथांमोना पारचेस खालामोब्ला बिनिफ्राय साबसिन खालामनो हाबावगोन आरो थ' दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ